hamjong punglo ya pharo ini to chungar political speech ado sini candidate ketal no jong sini kana ani friend no sini borong unan James Deborma belekino thangnai tei belekino energetic sing sini amse chung manoi sing belekino lucky feel khayo sing final jarabo sing joto mili layo sini borong unan candidate sing apply khlailai जों दिनै बबाग्रा ड्रिम्स जों फुलफिल खालामनो बागै जों जत पालबाक्स खालायो जों सामु खालामो जों ini asik kok kalau tuh salah gelak tangi hake जों kami jot jalan जों candidate naiknya sungguh abon bagai जों दिनै short kin kok salahnya जों saimano दिनै बबाग्रा ni jina harmung दिनै dofani bagai je दिनै je imam दिनै dofana tiyei abon fulfill खालामनो hake जों जत थांजा तांनानै जोंनि बबाग्रा वारियर्स जों अजराव जों एक्टिभ तांनानै ताइगे जों जत साइमानो जों गोबां मा जों बिजिबि हापां रक बाय जों कक रजाखा जोंनि दफानि बागै दाबि दावारिना होननाय हेबा जोंनो बरक थंगै तंमा हाइकले जोंनो बरक तारिख पे तारिख बरक जोंनो थंगै तंग आबन बागै दिनै अजराव जों राइट टाइम राइट डिसिसन लानाय राइट टाइम राइट एक्शन मा खालायनाय जोंनि बगान लिडारशिप जोंनि ताबुक जोंनि candidate bono जों गोबां खालाय भोट मारनाय थानाय जरा नरा आनो जेसु भोट रबो आबन डाबल भोट रबो जों बस तंगा जों खबलामा आमा हागे जों चिनि पश्चिम गुन्जु बनो आं बिसास दङो चिनि पश्चिम गुन्जु एडिसि भिलेज कमिटि चिनि जत आनि खाकाम रुकरक आनि अकरा साकर आनि मा फासं नरना बिसास दङो थानाय जरा नरा आस गोबां भोट रखा आमा सते डाबल भोट राय ताके जों चिनि रामचन्द्र रात जों थानाय जों जे भोट मामानि चिनि पश्चिम गुन्जु बनो जों ह्युज मार्जिन जों भोट माका 2021 याव मा हागिन जों फाइनल जरा जों चिन भिलेज कमिटि इलेक्शन अब जों हागिन अनकन्टेस्टेड मा थानाय तांके ओ इलेक्शन चिनि बस कम चिनि फ्यूचर नि इलेक्शन नि वान सु चिनि बस साबतिनि इलेक्शन नि वान सु जों मैट्रिक पास गांगे जों रिजल्ट काहाम गांगे साइंस पढ़ना आर्ट्स पढ़ना कॉमर्स पढ़ना जों डिसिजन आव रिजल्ट नि ऊपर डिपेंड खाय गाय जों तुमु जदि चिन एडिसि इलेक्शन रिजल्ट काहाम गांगे चिनि फ्यूचर नि जे चिनि बबाग्रा वान सु दंमोन चिनि दफानि बागै आबन जों फुलफिल खालामो आबन बागै दिनै अजराव आं फाइनाय जत आनि माफासं और जत चिनि वारियर्स नरना हामबायरिबो दिनै चिनि बरमना कैंडिडेट बाय नरक लग डिफेमान बागै ते बस गम फाइनाय जराबो नरना विश्वास दङ 12 तारिख नरक जत न माइति चावै फुंगाइसे सिनब थांगाय चिनि बबाग्रा न कप्लाय खालायना बागै नरक आंध्र समारिबो गोबां काबांखा भोट दुबै नरक चिनि बरमना कैंडिडेट कप्लाय खालायना बागै आं नरक रिक्वेस्ट खायो ते आस साविन गोबां मा कक बबाग्रा साविन दङ बबाग्रा कक सम खानाय दङ ते कुनै एक्स्ट्रा कक सानाया ताके चिनि बबाग्रा अलिन चिनि बबाग्रा जे कक सामानि आबुसिम खानाय दङ बतामा साइतং दाम दागिता आबुसिम खानाय दङ ताम गागे बबाग्रा बनो चिनि जत किसु बिनि जे डिसिजन नामाने जों आबन एक्सेप्ट मा खालायनाय बिनि जे डिसिजन नामाने जों आबन तैनो बसंग मा गराय eta bor kun extra ko ase ang sana thanglia tangke bobagra je political je jungno sai tongmani je chini system le je frung tongmani abor chi follow khai chini bobagra je saman abon soi ya asung situ jotono hambai rewe ani kok samusna